खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 मे समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन, सोमोन्दोआ गोरानिफ्राय गोरासिन जालांगोन। वृष राशि। मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनगोन, समाजाव नोंथांनि मुं गोसारगोन। मिथुन राशि। जेरावखि थाङा मानो गुबुना नोंथांखौ सोफै खालामगोन, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। कर्क राशि। गावनि थांखिखौ जाफुंसारहोनो गोब्राब खामानि मावनांगोन, गोबां दुखु खस्थ सहायनांगोन। सिंह राशि। गावनि थांखि होसोनायाव आंगोनि थुलुंगा मोनगोन, गोसोआव थुलुंगाखांनाय फैगोन, मोजां सान। कन्या राशि। मावनो लानाय खामानिफोराव हेंथा नुजाथिगोन, गोसोआव जोबोरैनो दुखु मोनखांगोन। तुला राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायनानै थानाय सिमांफोरा जाफुंगोन, रंजा खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हायैयाव गोबां दुखु मोननांगोन, गोसोखौ लोरबां मोनगोन। धनु राशि। बेफार फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा मोनगोन, आय गोनां सान। मकर राशि। गावनि अहंखारनि जाउनावनो गोबां रांखावरि खहा जानो हागौ, गावनि गोसो बायदि सोलिनो नाजागोन। कुम्भ राशि। जेखि हाबा मावा मानो जेंना नुजाथिगोन, मावनो लानाय खामानिफोराव हेंथा मोनगोन। मीन राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गेदेर गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोबां दुखु जारलायाव गोग्लैनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।